दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सारा आसाम नाङै जोंनि महकुमा आरो जोंनि जिल्ला लेभेलाव रोड मार्च लामा हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। मोनथाम गुबै उद्देश्य बे आयदाखौ लानानै जोङो रोड मार्च खालामदों। बे बड'फानि जि गेरेमसा माहारि दानाय मास्टार रेस दानाय आरो बे मास्टार रेसखौ जोङो आल्टिमेट लेभेलसिम मोनफुंहैनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि, जोंनि सामाजिक बेबस्था आरो जोंनि राजखान्थियारि आरो गणतान्त्रिक संबिजिदारि अधिकारनि थाखाय जों खामानि मावबोदों। गोलाव समाव एबसुआ स्ट्रागल खालामबाय, सोमावसारबाय, रिभलिउसन खालामबाय। दिनै मोनसे सान्थि आरो गोजोननि परिबेसाव दुलाराय बर' माहारिखौ बड'फाया जि बुंदोंमोन, बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ आरो थांनानै थानो लिभ आरो लेट लिभ। जों गावबो थांना थानो हास्थायो, जौगानो हास्थायो आरो जोंनि ओनसोलाव गोग्लैसोनाय फिसा फिसा हारि हारिसाफोरखौबो जों लाफानानै जौगानायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावबोदों आरो बड'फाया बे आदर्शखौनो लानानै बुंदोंमोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादारि जि बिथिं, जोंनि जि संगठन आरो जोंनि जि मावथिफोर 1967 मायथाइनिफ्राय दिनैसिमनि जेसेबां जोंनि मावथि दैदेनगिरिफोर दङ, समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय बिथांमोना बावसोमलांबाय आरो दिनै जों हांख्रायदों गोदान दिनैनि आथिखालनि आगुनि मावथि बिथांमोनखौ लाफानानै जोंनि संगठनखौ जोंनि मावथिफोरनियाव गोसो बोलो मोनसे मजबुत खालामनानै जोंनि आफादखौ गोख्रों खालामनानै माहारिबाद, जातीयताबाद, जाति सत्तानि आदर्शजों, बड'फानि आदर्शजों जोङो समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय जातीयताबादखौ आधार हिसाबै लानानै नैबे रेलिनि गेजेरजों जों गावखौनो रियेलाइज खालामनो नागिरदों, गावखौनो जों सांग्रांथि खालामनो नागिरदों जे बुहुमाव बर' माहारिखौ खौसेयै लाखिनांगौनि थाखाय, गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय जोंनि आफादा स्ट्रं जानांगोन, मजबुत जानांगोन। आरो बे खोथाखौनो लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे रोड मार्चखौ जों लादों आरो बे गासै जिल्ला हेडक्वार्टाराव प्राय 30,000नि बारा माने संकसनिफ्राय सदियासिम आरो खोलाहा गलाघाटनिफ्राय सराइदेवनिफ्राय लानानै माने क'क्राझारनिफ्राय धेमाजि, सराइदेव, गलाघाट, नोङो कार्बि आंलं, नगाव, मरिगावनिफ्राय गवालपारा, साउथ कामरुप, नलबारि, गासै ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रेलिया जादों आरो बे रेलिनि गेजेरजों जोङो बुहुमाव मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबाद, बड'फानि आदर्श थांनानै थानो, बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसे लाखिनाय, खौसेथिया जोंनि मोन्थोर आरो सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा खौसे जादोंमोन। बे सामाजिक स्तरावनो जा, जोंनि माने न'खराव, गामियाव, समाजाव, राजखान्थि स्तरावनो जा, गासैबो जोङो जाहाथे जोंनि अधिकार, जोंनि मोन्थाय, जोंनि थामोन्था रैखाथिनि थाखाय जों खौसेयै जेब्लायबो हारिनि मालाबा अलखद फैयोब्ला, हारियाव मालाबा खैफोद फैयोब्ला, हारियाव मालाबा क्राइसिस फैयोब्ला जों ज'यै जाहाथे गसंनानै खोथा बाथ्रा बुंनानै जोङो सावरायलायनानै जाति आरो जातीयताबादखौ लानानै जातिनि सार्थआव जों हाबा मावलांनो हायो। बे रेलियाव जिखिनि जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों, बयबो दिनै मोनसे गोख्रों थांखि लानानै जों बयबो बाहागो लादों आरो फैबाय थानाय समाव हारि सिबिनाय, हारिनि थाखाय बावसोमनाय बे जोंनि आदर्श हिसाबै बेयो मावफुंजागोन। आं बेखिनि खोथाखौ गोख्रोङै आरो स्पष्टयै बुंबाय। बे हाबाफारि राजखान्थि बा गुबुन मोनसे हारिनि सुबुंफ्रा बर'फोरनि सानथौ-फारथिखौ खोमोरनो नाजादों नामा? बे जेब्लायबो हाबा मावबाय थानायाव जोंनो गोसोआव माखासे बोलो नांगौ जायो, मेन्टेलि, साइक'लजिकेलि, फिजिकेलि जोंनो माखासे मटिभेसन नांगौ जायो आरो बेखायनो बड'फाया जोंनि आदर्श, बड'फाया बुंलांनाय बाणीफोरा जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोबोद माने बेसेन गोसा आरो बेखायनो बिथांनि जि मिशन भिजन, बिथांनि जि खोथा बुंलांनाय, बेजों हारि दानांगौ, बेजों खौसे लामा हान्थिनांगौ आरो बेजों थांनानै थानो बे बाणीखौ लानानै आवगायनांगौआव जोङो नर्मेल हाबा मावबाय थानायाव मालाबा बेफोर खोथा बाथ्राफोरखौ जों बावगारलाङो। बेखायनो जोङो नैबे हाबाफारिजों मोनसे एक्सन मुडआव जाहाथे जों गोसोखांफिननानै, रियेलाइज खालामनानै, उपलब्धि खालामनानै लामाखौ गोथोङै जों हान्थिलांफिननो हायो। आरो खौसेथिया बड'फानि आधारमोन। आं दहायनो बुंदों, सामाजिक स्तराव, राजखान्थियारि स्तराव जों खौसेयै लामा हान्थिनो हायोब्ला जोङो 93आव एकर्ड मोनबाय, 2003आव एकर्ड मोनबाय, 2020आव एकर्ड मोनबाय। बे एकर्डनि मोनसे दलिलखौ आल्टिमेट
लेभेलाव जोङो जुदि मोनफुंनांगौबा जोंनि अधिकारखौ जोङो जुदि लानानै जि सेल्फ डिटारमिनेसननि गाव खुंथायनि आत्मनियन्त्रणनि जि मोनसे जोंनि आन्दलनमोन बे आन्दलनाव जिखिनि मोनबाय जि फिथाइ बे फिथाइखौ मोगथाङाव जाफुंहोनानै जों आवगायलांनांगौब्ला खौसेथिया गोनांथार आरो खौसेथिखौ लानानै बड'फाया स्ल'गान होदोंमोन दिनै जोङो बेखौनो हारियाव समाजाव गोसोखांफिनहोनो थाखाय जोङो बे रेलिनि गेजेरजों जों फोसावदों बे हाबाफारिया बिसायख'थिजों जेबो लोब्बा गैया आरो बेयाव पलिटिक्स आरो पलिटिकेल सिनारिय'जों बे हाबाफारिजों जेबो लोब्बा गैया दुलाराय बर' फरायसा आफादखौ आफाद हिसाबै गोख्रों खालामनानै समाज आरो हारिनि खामानि मावनाय आरो बड'फानि मोनथाम बाथ्रा बड' सदा अल इउनाइट लिभ एन्ड लेट लिभ आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बे एजेन्डाजों बे हाबाफारिखौ लादों बेखिनि बाथ्राखौनो आं फोरमायबाय गोजोन्थों एबसुनि बारग' दैदेनगिरि बिबानगिरि आथिखालनि दैदेनगिरि बिबानगिरि गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफाद बयबो बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बेयो मोनसे स्ट्रं मेसेज बुहुमाव थांगोन भारताव थांगोन सा सानजा भारत आसाम बिटिआर बर' कसारि काउन्सिल गासैयावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनथाम बड'फानि होलांनाय बानिया न'खर न'खर सहैगोन होननानै आंहा फोथायनाय दं आं बे बाथ्राखौ फोरमायबाय गोजोन्थों